ए डिविजन लीग जोलुर बादायलायनाया जागायबाय। दिनै बेरगाव जिल्ला स्पर्ट एसोसिएशननि बानजायनायाव पानेरि रिजनेल स्पर्ट एसोसिएशननि गान्दा खुंगुर गेलेग्रा फोथाराव ए डिविजन लीग जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायबाय। गिबियाव हाबाफारिनि फिरफिलाखौ बिरहोयो बेरगाव जिल्ला स्पर्ट एसोसिएशननि आफादगिरि बिथां बिन'द राभाया। लोगोसे बे गेलेनायखौनो बेखेवनानै होलांबावो 34 नं कालिंदुवार बियाबनि TCLC मासिगिरि बुदिराम बर' बिथाङा। दिनैनि गिबि गेलेनाया नर्थ जामफ्राबारि लाइमोन क्लाब आरो लटाइपारा दैमु क्लाबनि गेजेराव मोजाङै मोजां जानानै थाङो। दानिया बिथां आलासि मोनहा खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों खोनासंनि। बेरगाव जिल्ला क्रिया सन्था अर्थात बेरगाव जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशना ए डिविजन लीग जिल्लानि सिङाव थानाय बेफोर खेला बा क्लाबफोरखौ लानानै जे खेला होदों बेयो जोबोद मोजां जादों, बाख्नायथाव जादों। निश्चय बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि उथिफुनाय जाय गेलेगिरि बिथांमोना निश्चय मोनसे उत्साह मोनगोन भबिष्यताव साफा प्लेयार जानो थाखाय। बेनि थाखाय आङो बेरगाव जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशनाव धन्यबाद होदों। नैबे समाव जों नुनो मोनदों जोंनि माखासे उथिबोबाय थानाय लाइमोनफोरा माखासे खेला दुलानि फारसे उन जानानै थानायखौ नुनो मोनदों। नोंथाङा बेयाव मा बुङो? नंगौ, जोंनि बे ओनसोलाव गेलेनाय फारसे एसे उनफिननानै दं, बेबो नंगौ। जाहोना गोबां बेहाय मोजां रोखोमनि फुटबल गेलेग्राफोरनि थाखाय फोथार गैया, प्लेग्राउन्ड गैया, स्टेडियाम गैया आरो बिथांमोना सोलोंनो थाखाय बेयाव जिफोर फोरोंगिरि कचिं बिदि मोजां कचिं मोना, बेबो मोनसे। आरो बेनिफ्राय बेल' नङा, जेनेबा जोङो गोबां गेलेगिरिफोरखौ नुयो जायफोरनिखि बेकवार्ड ओनसोलनिफ्रायबो गेलेग्रा जोनोम जायो। बेहाय निस्सय नाजानाया थानांगोन। गाव जे सासे गेलेगिरि जानो नागिरदों बे जिनिसा गावनियाव मोनसे नाजानाया थानांगोन आरो जानो थाखाय गाव साननांगोन। बेखौ मालाया बानायनो हाया। बे हिसाबै आं खावलायगोन जाहाथे जायफोर जिखिनिखि जोंनि इन्टारेस्टेड जायफोर गथ'फोर प्लेयार्स बिथांमोना गेलेगिरि जानो थाखाय जाहाथे गोसो होयो, गोसो होनानै सोलोङो, बेखौ आं खावलायगोन।